Hello guys, welcome to my new another vlog. So लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय. So नोंथांमोनखौ नायलांगोन ना आसा खालामबाय. दिनैनि भिडिअआ जागोन माने so जोङो फंबायमोनजों जयैनो लोगो नांनानै बैग्रि जागोन. जिहेतु जोङो फंबायनि न'आव बैग्रि मोजां बिफां दं आरोना जानो थाखाय. So बे बैग्रि बिफांनिफ्राय जों बैग्रिखौ हाननानै बरिया बाथोन साथोन देनानै जों जागोन. So नोंथांमोननो आं बे बैग्रि जानायखौनो गुसुङैबाबो भिडिअ दिन्थिलांनो थाखाय भिडिअ बानायबाय. नोंथांमोना नायनो हागोन ओरै हानगासिनो दं. पुरा बिफांनिफ्राय एख्लायगासिनो दं आरोना ओरै खनग्रायाबो खनगासिनो दं इनि. नायनोसै जों बैग्रिखौ नैबे देग्लाय बोसोराव फार्स्ट जागोन दिनै बैग्रिखौ. जिहेतु माबायदि टेस्टि एबा माबायदि गोथाव खालामनानै जानो हागोन नायनोसै. नोंथांमोननोबो देखायलांबाय थानोसै माबायदि जालांनो हायो. मा सिगाङावनो गोलैखानाय ना मामोन रायफोरलाय माथो माबायानो गोलैखाना थाखानाय बायदि नुदों आं बैग्रिफोरखौनो. हा मा बैग्रि इमान बुस्रिनाय होनाखै आवसथ' बोरै बुस्रिबाव दे. So लोगोफोर बैग्रिखौ हानगासिनो दं. दा जोङो गोमोन आरोना बांद्राय गोमोनाबो बारा मोजां नङा मानोना माबानायाव बे बाथोन देनायाव बारा गोमोनद्रायाबो मोजां नङा आरोना. एसे मोनथांग्रा जानांगौ. नै बेबायदि मोनथांग्रा जानांगौ आरोना. माने बांद्राय गोमोनद्रायबाबो एसे गाज्रि जायो. नै जाबायानो एसे बारा बुरजाबाबो जानो हानाय नङालै. एसे माबाबाथाय बारा बुरजाबाथाय माने जानो बायोलै. नायलांबाय थादो जाबोनोसै बरियानो नङा होमबा. आरो एसे नांबावगौ नामा ना जासिगोन? हा दे होबावदो आरो थाइनैसोखौ आं बुख्लायबावदो. ओइ हारसिं गोलैदोंलै गोथाव जागोन बियो. नोंसोर खनबाय थादो आं बुख्लाय होगोन ना. जायाखैलै फाग्ला आं बुख्लाय होनो र' गोमोनखौ. नङा नेक्स्टआव नङा. दा जों माने बैग्रिखौ हानना लाबाय पुरा पलिथिंआव नै. जों बेखौ माने दा देहैसिगोन आरोना कुटुक खालामहैसिगोन. ओमफ्राय देनानै नायनोसै बेसे गोथाव जानो हायो. पुरा देग्रा मेचिन दंखायो. गलटायजोबगोन जों पुरा. दुन्दिया गैयाना नोंसानाव? हा दुन्दियाबो दंमोन खिन्थु बारा गोलाव नङालै बारा थिग नङा. जोंनावबो दं दुन्दिया. जोंहा सामब्राम गुफुर दंबा सामब्राम गुफुर लादो नोङो. सामब्राम गुफुर गैया खोमा जोंनावबो. अनजिमा लिथियाव साबैनांगौ फाग्लायालाय. लाबाय नै पलिथिंआव. दानिया देग्लिमहैनोसै. खामानि गैयाबाथाय बिदिनो बेफोरखौनो देलाबायना जानांगौ. जों लांगासिनो दं बैग्रिखौ. बेनिफ्राय लामायाव जाग्राबो नेनानै दं. बैग्रि जाग्रा दालाय फै नै लांफै पलिथिंआ बिनांगौबा जारला जागोन. स' जों हानग्रा बिसोर जाग्रा. जों बाथोनसो देहांदो. एकदमबारे मालाय हाननाय नै बैग्रि जाग्राफ्रा मा बुंनो आरो. एकदमबारे जों बेसे खस्थ' हानना लाबोदों नों मिथिगौ. दान्दाया बायबावदोंसो एवदो सुदो. ओइ मटरा लागाय. ओइ मटरजों ब्रादार साव होखादो. दे बरिया साफा नाग्लिजोब सुग्लिजोब. ये नङा इयावनो दोनो इयावनो होयो इयावनो ला.
माथो बोरैबा नुबायलै जोंहा माने बैग्रि देनाया अलरेडि जाबाय आरोना एबार मोनजासिगोन माने जासिगोन आरोना जों बरिया जानो थाखाय रेडिबो जाखाबाय नैयाव फुरानै लाबाय दुन्दिया ओरै फानलु देनाय दं ओमफ्राय संख्रि दं दाबा दं ओमफ्राय ओरै देगासिनो दं आरोना नै फुरा इदि जाबाय आरो देनानै ओमफ्राय दाइखौ बरिया जों लगाय जासिगोन आरोना दा देखांबाय स' लोगोफोर जासिगोन दिनैनि जिथु बैग्रि जानाय माबायदि जागोन बेखौ जों बुंनो हाला दा गोथाव जायो ना मा जायो नायनोसै जिखुनु गोथाव जायोबाथ' आरो फिन जाफिनबावगोन होननाय थाबाय जिखुनु बायगोन बायदि मोनदां एसे बुस्थुखौ ओरै बा फाइनालि नायदो लोगोफोर फुरा हेभि लगायबाय देहासोर जायगा बहे फैलाबायो खोनानो बुरजाना आं बाराखा गोजौ थिखोबावब्रा होमबा मेचिनजों माबानानै इदि जाबाय आरो मेचिन नङा सिनि सोदो नामालै सिनि सोदोथ' आरो दुन्दियाखौलाय इदिनो जागोन नामा बिदिनो जाखायोब्रा दुन्दियाखौ जानाया दे पुरा जागासिनो दं आरोना दा दुन्दियाखौ अरफा जादों माने बरिया गोथावा आलु मडेलनि जानाया दुन्दिया बोराय जाबाय ना Gimana belum setengah malah. Potong. स' लोगोफोर दा जों माने जाखांबायानो बुंजागोन माने जाखांजोब्बायानो फाइनालि माने जोब्बायानो हमना ला नै एसेल'सै बेखौ जाजोबसिगोन स' लोगोफोर नोंथांमोना नुबाय दिनैनि जिथु बैग्रि देनानै जानायखौ बै बैग्रि देनानै जानायखौ नोंथांमोननो गुसुङै भिडिअ खालामनानै दिन्थिबाय स' लोगोफोर दिनै जेबो खामानि गैयैखाय माने ओरैनो गुसुङैनो बैग्रि दसे जानो होननानै माने गुसुङै भिडिअ बानायबाय आरोना नोंथांमोनाबो जायोब्ला जादो दा बैग्रि जानायनि सिजन जाखाबाय नालाय ओंखायनो जोंबो जाबाय दिनै फार्स्ट टाइम मोजां मोनदों गोथाव जादों ओमफ्राय आरो नेक्स्ट आरो जाबावगोन अब्लाबो दिनै फार्स्ट नालाय नोंथांमोननो दिन्थिबाय आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला बिदिनो नायलांबाय थादो